उसिबाय माने ओरैबायदि जों सानो माने दैखौ नायनानै जुदि हगारोब्ला माने मोजां जायो आरोखि बेसेबां बेसेबां दावखोयोना बेसेबां नैबे दावखोफैगोन बेनि जों माबा मोनसे थायोना बेफोरखौ नायनानै हगारोब्ला जों साक्सेस जागोन नोंथ' अफार दैयावनो हगारलाबो आं हाखाया बिदिया हाखाया नोङो माने फिसानिफ्राय लाबोनांगौ दाथ' जोंथ' बारा जाबायना जोंथ' बारा जाबाय जोंथ' लुबैयो ओमफ्राय अफार फैसायानो दंसै बे हमथानो हाला आरोखि जों बारजोंबाय लामाजों गासिबो गानो फुरबाय गोथौ जाथारबाय नैबाव हान्थुसे उसिबाय नै गासिबो जोंबो गजोबनाय ओरैबो हाला बेयो बायजोबसिगोन बेजोंबो माइया लोमजोबबाय ओरैबो उसिबाय गासिबो लामा बेयो बायनायनि लाइन थांबाय अलरेडि बायखासिगोन गासिबो जेरैबो उसिबाय आरोखि गासिबो बेजोंबो बोहैजोबबाय जेरैबो बोहैजोबबाय हरै नायगासिनो जाम्फैयाव बायनोसै अलरेडि नै जेरैजोंबो उसिबनाय नायदो दा थांनोसै उसिबाय लामाजोंबो उसिबाय ओइ लोगोजों गिदिं जायोना
मा जानांगौमोनलै दानो खर'बा मा जानांगौमोन नोंथाङा बेथ' नै सिङावबा मा रोखोम जानानै दङ दिन्थि लाखिबावदों नैजों बायहाफ्रानो गाबावसो लामानि बोहैलायबाय खुसियाबानो गासिबो गैला